टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 42थि बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै दिनै 11 जुलाइआव बे ओनसोलनि फरायसाफोर आरो गारजेनफोरखौ लानानै सोलोंथायारि सावरायमेल खुंनाय जादोंमोन। दा बेवहाय आंखौ गाहाय बुंथिगिरि आलासि महरै लानानै फैदों। बे ओनसोलनि साफ्रोमबो फरायसा आरो फरायसानि बिमा बिफाफोरजों रायलायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि नैबे फरायसाफ्रानो जोंनि गाबोननि इयुन। दा बिसोरनो साफा साफा लेखा गोरों मानसि जानांगोन, साफा साफा दैदेनगिरि जानांगोन, थुनलाइगिरि जानांगोन आरो जोंनि ओनसोलखौ, जोंनि समाजखौ, जोंनि हारिखौ बिसोरनि इयुनाव दैदेननो नांगोन। दा बेफोरबायदि जोंनि इयुन जोलैफोरनि सिगाङावहाय माने मटिभेसन माखासे खोथा बुंनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बेखौनो आसा खालामगोन जे नैबे जथुम्मानि गेजेरजों जों साफ्रोमनिबो जिखिनि बुंनाय, बे बुंनायनि गेजेरजों जोंनि फरायसा बा जोंनि गारजेन बिथांमोना माबा मोनसे बुजिनो जिउआव देरहा बेनो मानसिया जेब्ला माने गावनि जोबथा समावहाय गाव मा मा मावबोखो बेखौ गोसोखाङोनो। बे माने गासैखौबो आं जिउआव मा मावबोखो मोनफ्रोमखौबो थैनोसै समावहाय गोसोखाङो। दा गोसोखांनानै निस्सय जायफ्रा गावनि न'खरनि, गावनि समाजनि थाखाय माबा मोनसे मावनानै होलांनो हाबाय, बेखौ मिथिनानै, बेखौ गोसोखांफिननानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन। हयथ' बियो गोजोनै थैनो हागोन। आं बिबुंथिनि गेजेरजों बेखिनि खोथाखौनो बुंगोन। आरो जों जुदि जेबो जानो हायाब्ला, जिउआ गावनिया जुदि फेलें जाबायब्ला, दिनै थैलायलायबायसो, आं जेबो मावनो हायाखिसै, निस्सय बियो दुखु मोननानै थैयो, थ' गाबनानै थैखानांगोन। आरो जुदि बियो गोबां खामानि मावबोबायबा, गावनि न'खरनि थाखाय, गावनि गथ' गथायखौ मोजां खालामनो हाबाय, समाजावबो माखासे बिहोमा होनो हाबाय, थ' बियो माने मिनि मिनि थैयो होननाय बे खोथाखौनो आङो बुंनाय जादों। दा बेफोरबायदि जिहेथु रायजो राजाफ्रा आं बिबुंथि होयोब्ला एसे मिनिनोबो लुबैयोखाय एसे मिनिनायनि खराग होयो आरो बेखिनियानो। खरागनि गेजेरजोंनो गोबां सावथुन मुलुगावहाय खराग बेखौ बुङोबाथ' गोलाव जायो। एक्सुवेलि आं जेलानोखि माने 2005 बिटिसिनि गिबि इलेकसन जाजेनदोंमोन, आं बै समनिफ्रायनो राजनितिजों लोब्बा दंमोन। बेनिफ्राय खिन्थु 2007निफ्राय आङो सावथुन मुलुगाव फैनाय जादों। थ' आं सानगोन माने गिबियाव आङो सासे सावथुननि महरगिरि जानायनि सिगां 2005आवनो राजखान्थिजों एसे लोब्बा दङमोन। थ' सम आरो बोथोरजों लोगोसे दिनै आङो फुल फ्लेजेड राजखान्थियाव बाहागो लानाय जादों, बेनो आरोखि। खिन्थु राजखान्थियाव बाहागो लादोंमोनब्लाबो एस ए आर्टिस्ट दाबो आङो माने खामानि मावबाय थायो, सावथुन दिहुनो, सावथुन लिरो, दिथा।